खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएशन इउटिउब चेनेलाव गिबियावनो बरायहरनाय थाबाय आरो लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय जों दिनै नोंथांमोननो आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआव नोंथांमोननो जोंहा मेडामा 1 मिनिटनि सल' फरायनानै खोनासंहोगोन नोंथांमोना अननानै खोनासंलांलायदो 1 मिनिटनि सल'नि मुङा जाबाबो अहाया लोंबाबो गांगाया जाबाबो अहाया लोंब्लाबो गांगाया मा होनो लोंब्लाबो गांगाया 1 मिनिट सल' दिनैनि मुलुगा जेसेनो बेसादफोरनि दामा बारायदों लोंनाय जानायफोराबो बारा जादों बाजारनि दामजों दानि जुगनि सुबुंफोरनि आखलजों जेथ नांनाय बादिसो जाथारदों जिबौजों नेवलायजों जिबौजों मावजिजों खेला गेलेनाय बादिसो जादों मानोना संसार खुंनाय बोराय बुरैफोरा गथि गथि जानो सानब्ला बिसोर फिसा फिसौफोरा बां माने लालाब सासाब दं गैयै मिथिया गाबोननि थाखाय थिनानै दोननांगौ बेखौबो मिथिया दिनै मोनदोंब्ला दिनैनो जाजोबनांगौ गाबोननिया गाबोन जागोन होननाय बायदि बिदिनो दानि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मोनसे गामियाव सानैसो सुबुंफोर दं बिसोरो राबनफोर बायदि सानफ्रामबो खाना जानाय जौ लोंनाय सादा बिरि गानजा जि मोनो बेखौनो हजम गांनाय उखैनाया बारा लोंब्लाबो गोजोना जाब्लाबो अहाया अथ'स' सानफ्रामबो बेदर जायो सेरेब लोङो थेवबो आरो बिसोरनो थोआ आरो गांगाया सोरबा फुटफ्रासो सिथाबनानै थाफानाय बायदि जेरैबायदि मानसिनि मोदोमाव फुटफ्रा हाबना थाफाब्ला बे मानसिया जाब्लाबो अहायानो लोंब्लाबो गांगायानो मानोना फुटआसो जायोनो मानसिया मोनजायानो बिब्दिनो गाव गावनि उदै आरो जिबनखौ जानाय लोंनायजोंनो दिन थांहोनाय नुबोगासिनो दं नाथाय खामानि दामानियाव मोदोम अरा मानसिफोरजोंबो मोजाङै सानै हयै रायलायनो रोङा सानफ्रामबो रागा खालि जानायनि फारसेल' थान्दा लानायल' गुबुन फारसेथिं गथ' गथाय लेखा फरा लिरनाय फरायनायनि खरसा नांगौना बिसिनो संख्रि फानलु हालदै मस्ला मैगं थाइगं बायनानै होफैनोथ' गियान गैखाथारा बिसिनो सना रुफा दख'ना फास्रा होनायाथ' गोजाननि बाथ्रा हिन्जावनि खामला खुथा मावनानै जि एसे रां मोनो बिखौबो बिख'नानै जौ सेरेब बायनानै लोंहैबावो गावनि खिनिया उदै फुस्ता जाबाय नाथाय हिन्जाव आरो गथ' गथायफोरासो आलाय सिलाय रानथाब फोनथाब थानांगौ जायो आद्रिनो मालायबा मालाय सानबाय बायनानैनो जोंहासो बिखा खायसेब मोनलायो जायसो बिब्दि हौवाखौ मोनदों रायजो जानांदों बिसोर मिथिदों रायजो जानायाव बेसे दुखु दाहा सहायनांदों बिमा जानानै गथ'फोरनि दुखु दाहाखौ नायनानै थानो हाया दानि जुगनि गथ'फोराथ' गैया होननायखौबो मिथिया नांगौब्लाथाय नांगौ माबा गंगारनि दै नांनाय बादिसो ओजों बिफायाबो बिब्दिनो राबन साइस जाब्लाबो अहाया लोंब्लाबो गांगाया खुलुमबाय नोंथांमोना दिनै जोंहा मेडामनि बेसेन गोसा गंसे जेनेबा नखरारि सल'बो बुंजागोन 1 मिनिटनि सल'खौ माने न'खर सोलिनाय आरोना बेखौ जोङो गोबां गामियावनो नुनो मोनो आरोना बेबायदि जेनेबा गामियारियाव नुनायखाय जोङो मेगनजों नुनायखाय खुगाजोंथ' रायनो हाया नालाय बुंनोबो हाया ओंखायनो जोङो सल'नि रावजोंनो फोरमायबाय जाहाथे बेफोरबायदि जानो हाया लोंब्लाबो गांगाया बे 1 मिनिटनि सल'आव बिथाङा माने जोंनि बर' समाजाव आरोना आथिखालाव नुबाय दङ जोङो जेनेबा गोबाङानो बिसिनि मावनायखौ नेनानै थायो आरोना माने गावहा जौ लोंगोन लोगो लेवाफोरजों जागोन लोंगोन बेदर फिसा नङा होमबा रां एसे थाब्लाबो माने लोंनाय जानायावल' बाहायो ओजोंहाय आरो गथ'फोरनो लेखा फरायनो बिजाब नांगौ ना बहि नांगौ ना खोलोम नांगौ बेबायदि माने उदिस लाया माने सानफ्रोमबो जौ सेरेब लोंनो मोनब्लानो जाबाय आरोना बेदर मोनजाबानो जाबाय ना बेदर थिग बेबायदिनो आरो बेवहायबो गंसे न'खरनि बिथाङा जोबोद माने सिरिबाङै लिरनानै फोरमायलांबाय बिसोरनि न'खराव जेनेबा बिफाया नङा होमबा बिफाया हिन्जावनि जि दुखु दाहा न'खराव गोनां जानाय संख्रि बानलु मस्ला बेफोरखौ होफैनायाथ' गोजान दोनबाय नङा होमबा माने आरो बेथ' गोजानानो आरो
दानिया जि जोम बायना होनाय बेफोरथ' गोजानानो नाथाय बे जानाय लोंनायनि जा माबा जगार माने बेखौबो होफैनो रोङा आरोना माने जौ लोङै जायैनो माने लायो आरोना जाबाबो लोंबाबो थोआ लोमा माने बेबायदि गंसे न'खरनि जेनेबा जोबोद माने दुखुजों माने बिसिया रायजो जालांनो गोनां जादों आरोना बेखौ बियो सल'नि गेजेरजों माने फोरमायबाय आरो बिथाङा ना नोंथांमोना बुजिनानै मोनखाबाय जेनेबा जेन बे 1 मिनिटनि सल'जों बिथाङा बेखौनो फोरमायनो नागिरदों आरोना माने खावलायनो नागिरदों आरोना जोंहा दा उन्दै माने खायसे लाइमोनफोराना उन्दैयावनो बैसो जायियावनो हाबा जागोन मागोन गथ' गथाय माने खांगोन आरो बिसोरखौ जाहोनो लोंहोनो हायाब्ला उनावहाय माने बिसिनि सायावसो गासै बिबानखौ जाबसिननानै होयो आरो बिसिया जोंहाय माबायदि माने गथ' गथायखौ खांगोन लेखा फरायनोसो खरसा होगोन ना जाहोनोसो ना लोंहोनोसो आरोबाव हाजिरा खामला मावनानै बा खायसेथ' सेरेब फाननानै बा मैगं थाइगं फाननानै बेबायदि माने न'खरखौ सोलिहोयो आरो बे रांखौबो सेनानै एबा बिना लांनानै आरोबाव माने गावहा जौ सेरेब बेदर जानाय लोंनायाव माने गारहैयो आरोना बेबायदिनो खायसे आइजोफोरा माने जोबोद माने दुखु दाहा सहायनानै माने रायजो जालांनायखौ जों नुदों आरोना जों बेबायदि जाया आरोना बेखौ मेसेज होनो नागिरबाय दासो जाहाथे बेफोरबायदि जानो नाङा मोनसे न'खर सालायनोबा जोङो गथ' गथाय खांनाया जोङो बिमानिबो बिफानिबो बिबान दङ बेवहाय आजिखालिथ' लेखा फरा नङाब्लानो मुलुगा खोमसि बायदि आरोना आगानसेबो दावगानो हाया नङा होमबा सोलोंथाइ गैयैया माने सोलोंथाइ गैयाब्ला सानाबो खोमसि नङा होमबा बेबायदि आरो थिग बेखायनो माने गथ' गथायफोरखौबो माने नायफिननो नांगोन लेखा फरायहोनो नांगोन नङा होमबा बे बिबानखौ माने जोङो बिमा बिफाया रुजुननांगोन आरोना बिमानोल' जाबसिननानै होयोब्ला जानाय नङा आरोना बेखौनो फोरमायबाय आरो बिथाङा 1 मिनिटनि सल'जों बेखौनो फोरमायदों आरो बेबायदिनो जेनेबा नैबे सल'आव गंसे न'खरनि जा आइजो नङा होमबा बिसिया जोबोद माने दुखुजों जा रायजो जालांनो गोनां जादों बेखौनो सल'नि गेजेरजों फोरमायबाय आरो बोसोन होबाय गासैखौबो जेनेबा सांग्रांथि लाबोनो थाखाय बिथाङा नैबे सल'खौ लिरबाय आरोना जेन जौ जुवाजों बा बेबायदि गफबनानै थाया फेनाय मुवायाव गफबनानै जेन थाया न'खरखौबो नायफिनो नङा होमबा अब्लासो माने जौ जुवाखौ गारनानै माने गोजोनै रायजो जाथों बिसि फिसा बजबनानै नङा होमबा बेबायदि बिथाङा बोसोन होलांबाय आरो नैबे 1 मिनिटनि सल'जों सोंखारिनायजों लोगोसे बोसोन होलांबाय दिनै जोङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो होननानै आगान सुरबाय आरो फोजोबनायनि आगोल जोंनि चेनेलखौ अननानै आरोना नायनो थाखाय साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा खालामबाय आरो जोबनायाव जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय